खुलुमबाय आंनि मुङा बानु बरो दिनैनि नैबे फुंबिलि समजों लोब्बा लाखिनानै आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनायखौ गिबियावनो बावग्रोना लाबाय तो भिडिअ बानायनायनि रिजोना बेनो जाहैबाय जे जों बानायबाय थानाय बा जोंनि फैनो गोनां मेथाइया दिनै कमप्लिटलि जायाखैब्लाबो आंनाव दङ ससेसो माने डेम' दङ तो बे डेम'खौ आं नोंथांमोननि गेजेराव दिनै शेयार खालामनो सानदों तो नोंथांमोना बोरै मोनो बोरै मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय तो जोंनि साखाथियाव थानाय जायगाखौनो लानानै आं लिरनाय जादों बे मेथाइखौ तो आसा खालामो नोंथांमोना बयबो सापर्ट खालामगोन बयबो अनसायगोन बयबो शेयार खालामनो हागोन बयबो कमेन्ट मोजां कमेन्ट खालामनानै गोसोखौ गोजोन होगोन तो मिजिंथिबाय बयबो अनसायगोन तो नोंथांमोना बे भिडिअखौ नायदोंब्ला थेंक इउ Katani pargaho bedaine langgen Togamatini hazgudiyau bedaine langgen Now katani pargaho bedaine langgen Togamatini hazgudiyau bedaine langgen Tud layagai dini dane thani Gone sor thauni embazar shopping mall au shopping kalam sanije Gone sor thaun